तुम सब बड़ो लोग हमारा पैर के नीचे रहेगा, ये कंफर्म है। पैर के नीचे रहेगा। पैर बर'फ्रा आदिबासिनि आथिं सिङावसो थानांगोन। जेसांखिनि बुफाय बुसि खालामा मानो 100% 90% जाखाबाय। बुफाय बुसि खालामब्लाबो जेबो लाब गैया। तो लोगोफोर नैबे समाव सासे आदिबासिनि जितु मोनसे भाइराल भिडिअ बा बर'फोरखौ रायनाय नोंथांमोना नुदों जानांगौ बा सोरबा नुवाखैब्ला नोंथांमोननो आं भिडिअ होगोन। तो बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों जेन' बर'फ्रा जेसांखिनि होसिखौ होमबाबो लाब गैला। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दे। दा बिथाङा बुंदों ओरैबायदि बाथ्रा बुंदों जुदि बर'फ्रा आदिबासिनि जुदि जायगायाव ओनसोलाव हाबनानै लायोब्ला मा जागोन बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना नायग्रो ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। तुम सब बड़ो लोग हमारा पैर के नीचे रहेगा, ये कंफर्म है। पैर के नीचे रहेगा, पैर के नीचे रहेगा, पैर के नीचे रहेगा। तुम सब बड़ो लोग हमारा पैर के नीचे रहेगा, ये कंफर्म है। और लिसन टू मी, अगर रात को आदिवासी गांव या किधर भी घुस गया देख लेना, अलग ही सीन होगा। हे बड़ो, क्या सोच के रखा है? ये जो तुम लोग करता है तोड़फोड़, क्या हमारा एसटी कैंसिल होगा? नहीं होगा, कभी भी नहीं होगा। हमारा एसटी ऑलरेडी 90% हो गया, 10% बाकी है, अभी होने वाला चांस है। क्या करोगे अगर हमारा एसटी हो गया? देख लेना, ठीक है? हमारा पैर के नीचे रहेगा तुम लोग। बड़ो, ये जो करता है तोड़फोड़ करता है, कुछ नहीं होने वाला है, देखते जाओ। और लिसन टू मी, अगर रात को आदिवासी गांव या किधर भी घुस गया देख लेना, अलग ही सीन होगा। इतना साल से हम चुप बैठा, अभी चुप नहीं होने वाला है। बॉडोस कुछ नहीं कर पाएगा, गारंटी के साथ कुछ नहीं कर पाएगा। जितना तोड़ फोड़ करो कुछ नहीं होगा तुम्हारा, देख लेना। अगर एसटी हुआ, और बड़ो लोग देख लेना, अगर आदिवासी के साथ हाथ लगाया या किधर मार गया, ऐसा सुना, देख लेना बड़ो, एक भी एक बचा नहीं रहेगा। ध्यान रख, अभी हम लोग चुप नहीं बैठने वाला है भाई। बड़ोस जितना भी आंदोलन करो, जितना भी डिसमिस करने के लिए कोशिश कर, कुछ नहीं होने वाला है। जितना ही तोड़फोड़ करो, किधर भी करो, लेकिन हमारा एसटी कंफर्म होने वाला है। ये जो आलतू फालतू वीडियो बनाता है तुम लोग, या डिसमिस कुछ नहीं होने वाला है भाई, कुछ नहीं होने वाला है। हमारा कंफर्म है एसटी एसटी एसटी, बहुत जल्दी मिलने वाला है एसटी। क्या करोगे अगर मिल गया तो? अगर लड़ाई शुरू करोगे तो देख लेना। अगर किधर भी अगर सुना है जो आदिवासी लोग ऐसे ऐसे बड़ों के साथ हुआ, लेकिन ध्यान रख, एक भी एक बड़ो बचा नहीं रहेगा। इस बार हम पावर के साथ बोल रहे हैं। और सुन लेना, हम लोग का एसटी बहुत जल्दी होने वाला है। हे बड़ो, वी आर द आदिवासी संताल ऑफ आसाम। आसाम हमारा ये आदिवासी का ही है। चल तो या गते को तीना आदिवासी संताल बुया को नवा फेसबुक रे जुड़ा मेना पिया, तीना पे शेयर दाड़े शेयर तबुन पे, ठीक है? बुझे बड़ा को तो मा बुजिखो? तो नोंथांमोना नुबायना ओरैबायदि माने दम होदों आरो बर'फोरखौ बिथाङा दम होदों। बर'फोरनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बर'फोरखौ आथिं सिंनिसो होननानै बुंदों। आथिं सिङाव माने गादबनानै दोनगोन आरो बिसोरनि जायगायाव थांनांगौब्ला बर'फ्रा मा खालामगोन बे बाथ्राखौ बुंदों। दा जोबोद माने साननो गोनां बाथ्राया, नङा होमब्ला? दा बेबायदिनो जुदि मोनफा मोनफा बाथ्रा ओंखारनानैनो लासै लासैनो ओरैबायदि अर जोंनो थांगासिनो बिटिसिआव। ओरैनो दा गावजों गावनो बुंलायनाय जागासिनो, ओरैबायदि जागासिनो जाय जोंनि काउन्सिल सरकारा गेदेर मोनसे गोरोन्थि खालामखाबाय, बिराद गेदेर गोरोन्थि खालामखाबाय। स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ माने नस्थ' खालामनाय बायदि मोनसे थासारिखौ सोमजिहोखाबाय। आरो बिनि उनाव जोङो दिनै बेफोरबायदि बाथ्रा खोनासंबावनांगौब्ला, गुबुन हारिनिफ्राय जुदि बेफोरबायदि खोथाखौ जोङो दम होजाबावनांगौब्ला जोंनि जाथिया मा जागोन? मा जागोन? जोंनि लिडारफ्रा दिनै साननायनि सम, खौसे जानायनि सम, हमथानायनि सम, दिनै गावजों गाव एना एनि खालामनायनि जेबो माने सम नंला दायो। दा गोबां साननो गोनां। नोंथांमोना शेयार खालाम भिडिअखौ, कमेन्ट खालाम।